खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। गं 250 सोलोंथाइ फसंथाननिफ्राय टेक्स मोनैनि जेएमसिआ फोसावलाय होदों। कर'नाजों जिउ गोमानाय आसामनि खौरांगिरिफोरनि नखरा सोरखारनि अनसुंथाइ मोनासै। सेमेन्सापरियाव 3 बर' लाइमोनफोरा सिनाय मोनै दुथांजों गाग्लोबजानानै गोब्राबै जोखोम जादों। फैगौ 31 दिसेम्बरनि मोनायाव पुलिसआ गोख्रों नोजोर होगोन। कटकटी लाहौरीजानाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे हमजादों। गुवाहाटीआव नगाव पुलिसआ रेड खालामनानै साइबार क्राइम मावग्रा सासेखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि बेंखनाव थानाय गासै गं 250 सोलोंथाइ फसंथानफ्रा नोगोरमानि होनो गोनां टेक्सखौ होयैनि थाखाय गुवाहाटी मिउनिसिपाल कनफारेन्सआ गंफ्रोमबो फरायसालिनो फोसावलाय होनानै होनो गोनां टेक्सखौ थाबैनो होफैनांगौ होननानै फोसावलाय होदों। बेनि गेजेराव गुवाहाटी डन बस्क मुलुगसोलोंसालियानो बांसिन होनांगौ जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला डन बस्क मुलुगसोलोंसालिया आथिखालाव 1,50 लाखनिबो बांसिन रां जेएमसिनो टेक्स होनो गोनां दं, नाथाय दासिमबो होआखै। बेनि उनाव नैथियाव रयेल ग्लबेल मुलुगसोलोंसालिनिफ्राय 40 लाखनिबो बांसिन रां टेक्स मोननो गोनां दङ। अदेबानि रयेल ग्लबेलआ होनो गोनां रांनि खावसे बिबांखौ होग्रोबाय आरो आद्रा थानाय खावसे रांखौ थाबैनो जमा खालामगोन होननानै सुलुङाव मिथिहोदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिना जिउ खोमानांनाय खौरांगिरिफोरनो मिरु सोरखारा साफायाव 5 लाख रां अनसुंथाइ होबाय। नाथाय मिरु सोरखारनि बे अनसुंथाइखौ कर'नाजों जिउ गोमानाय आसामनि सासेबो खौरांगिरिनि नखरा मोननो हायाखै। मिथिनो हानाय बादिब्ला मिरु सोरखारनि जार्नालिस्ट वेलफेयार स्किमनि अनसुंथाइनि थाखाय पिआइबिआ हादरनाङै कर'नाजों जिउ गोमानाय खौरांगिरिफोरनि फारिलाइ खालामदों। नाथाय पिआइबिनि बे फारिलाइयाव आसामनि सासेबो खौरांगिरिनि मुं गैया, जायनि जुनै आसामनि खौरांगिरिफ्रा गोजोननाय मोनि फोरमायदों। बेनि थाखाय गुवाहाटी प्रेस क्लाबनि आफादगिरि मनज कुमार नाथ आरो गाहाय नेहाथारि सन्जय रायआ मिरुनि कनफारेन्स एन्ड ब्रडकास्टिं मन्त्रि अनुराग सिंह ठाकुरनो गांसे लाइजाम लिरहरदों आरो बेनि बागै नोजोर होनो थाखाय खावलायहरदों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि हादरनाङै कर'नाजों जिउ गोमानाय गासै 123 सा खौरांगिरिफोरनि नखरनो जार्नालिस्ट वेलफेयार स्किम 2021-22 नि जोहै मिरु सोरखारा 5 लाख रां खहा सुफुंनाय होनायनि थाखाय लगसभाया 6.5 कौटि रांखौ एप्रुभ खालामबाय। धेमाजि जिल्लानि सेमेन्सापरि थानानि बेन्दोंआव थानाय दलंगुरि गामिनि 3 लाइमोनफोरनि सायाव बुधबारखालि मोनायाव सिनाय मोनै दुथाङा गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामलांदों। गाग्लोबजानानै जोखोम जानाय लाइमोनफोरनि मुङा फारियै पदा बसुमतारी 37 बोसोर बैसोनि, बगाराम बसुमतारी 22 बोसोर बैसोनि आरो मंगल स्वर्गियारी 32 बोसोर बैसोनि होननानै धेमाजि पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव बे जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ पुलिसआ सन्देहजों एरेस्ट खालामबाय। नाथाय नायबिजिरनायनि उनावसो गुबै बाथ्राया ओंखारगोन होननानै मिथिहोदों। दुथांनि पिस्तल गावनायाव जोखोम जानाय 3खौबो सेमेन्सापरि मडेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय उनाव गोदोनायाव गुलि नांजानानै गोब्राबै जोखोम जानाय पदा बसुमतारीखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव रिफार खालामनाय जादों। जायगानि सुबुंफ्रा बुंफोरनाय बादिब्ला मोनसे कन्स्ट्राक्सन कम्पानिनि गंब्रै क्रेसार मेसिनआ रेल लाइन गुदियाव नांथानानै थानायलाय हा जावनानै बोखांनो माखासे सुबुंफ्रा नाजादोंमोन। बे समावनो गावसोरखौ मबाइलजों फट' खेबदों होननानै सन्देह खालामनानै बै 3 लाइमोनफोरनि सायाव गाग्लोबदों होननानै सुलुङाव मिथिहोदों। आसामाव गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि मुङाव पिकनिक जानाय आरो जौ लोंनानै बोसोरफ्रोमबो रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जानायखौ नोजोर होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आथिखालनि आसाम सोरखारा जोबोरैनो गोख्रों थांखि लादों। फैगौ 31 दिसेम्बरखालि हरसे पुलिस खुंथाया गोख्रों नोजोर होगोन आरो जौ लोंनानै बाइक सालायनाय एबा गारि सालायग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बेखायनो आथिखालाव बयबो सांग्रां जानाया गाहाम, नङाब्ला बाइक एबा गारिफोरखौ जब्द खालामनायनि अनगायैबो ड्राइभिं लाइसेन्सफोराबो केन्सेल खालामजानो हागौ होननानै पुलिसआ मिथिहोदों।
कार्बि आंलं जिल्लानि बकाजान महकुमानि कटकटी थानानि बेन्दोंआव लाहौरिजोंनिफ्राय पुलिसा सिग्रोमनानै गोबां बिबांनि ड्राग्स एबा ब्राउन सुगारजों लोगोसे सासे हमनो हादों। बकाजाननि पुलिस अफिसार एबा एसडिपिअ जन दास आरो लाहौरिजान थानानि असि मौकिक ब्रह्मनि दैदेननायाव सिग्रोमनानै सादु अस्सा मुंनि सासे ड्राग्स फालांगिखौ 164 ग्राम अजननि ब्राउन सुगार जब्द खालामदों। बेनि बेसेनखौ 4 लाख रांनि जागोन होननानै पुलिसनि सुलुङाव मिथिहोदों। दिसपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोनाय बे ड्राग्सखौ मोनजि साबोननि डाब्बा एबा बिखबआव सादु अस्साया सोनानै लाबोदोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि रिहाबारि ओनसोलाव रेड खालामनानै शुक्रबारखालि साइबार क्राइमनि दायनिगिरि सासेखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिखौ तुब्रजयति गोस्वामी होननानै पुलिसआ सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला तुब्रजयति गोस्वामीआ नगावनि सासे आइजोनि मुङाव नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै गुबुन मानसिफोरनाव रां दाबि खालामदोंमोन। सं दाननायनि गेजेरजों पुलिसआ फन ट्रेक खालामनानै गुवाहाटी रिहाबारियाव हमनो हादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।